खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन बयखौबो। आंनि मुङा जेक्सन बसुमतारी। आं दिनै नोंसोरनि सिगाङाव मोनसे फिसा खन्थाइ लाना फैदों। खन्थाइखौ आंनो लिरदों। गोरोन्थिफोर जायोबा अननानै क्षमा खालामगोन। जों मानसिया दाना बांसिन मोजां जानो गोब्राबसै। जों मानसिया दाना बांसिन मोजां जानो गोब्राबसै। नाथाय मानो? जों गावखौल' गिदिर आरो गोरों सानो। जों गावखौल' गिदिर आरो गोरों सानो। नाथाय बाथ्रायाव लिरनाय दङदि दुगा दाजा। जाय मानसिया मूर्ख बियो बाथ्राखौ मोजाङाव मालाबाबो बाहायनो रोङा। नाथाय जाय मानसिया सियान बियो गाहामखौल' सानो।